मैगं खाग्राफोरा गोखा गोखै खाग्रा मोनखो माथो खेरखा गोजासो मैगं खानायालाय मैगंआनो गैया गोखा गोखै जाग्राफोरा मैगं खानो फैदो सिख्लाफोरा आयु जुलिया र' गोखा गोखै जायोनो गाबोनो बैसागुनि कलेजाव जोंना प्रे बैसागु खुंगोन गाबोनो बेनिनो मैगं खानो थांनायदो दिनै गाबोन प्रे बैसागु दं कलेजाव बेनि गोखा गोखै जाना मैगं खानो फैदो आरो माखासेया सिगाङाव थांबाय सिगाङाव माखासे दंबोयो मोनहैबाय बिसोरो जोंना लेट जाबाय मैगं खाग्राफोर नोंसोरनियावनो लागोन आरो मैगंखौनो खायाखै ओमफ्राय बिसोरो गाइसोर गैया सिनाया मैगङा आं दा दिंखियाखौल' सिनायाखै बेलेग सिनायानो नागिर नामा जाखांबाय थानानै नों देलाय फैसदो माला मैगं खाग्राफ्रा खाजाखायोना डाइरेक्ट ना बिलाइ बिलाइखौ खानांगौ खिफि बेन्दों पादैलेवा बुङो इ नङा नङा नोंसोर अबे इ नङा एखे नै जानाखौबा हाबलांजोब्बा गैलालै जानानै बेयावसो जाबा नैबे खोमा दसना इ नङाखै बिदि जायो खिफि बेन्दों खानोसै आं मानलाना थादो खिफि बेन्दों खाबाय मोनांजोबफिनसै खोमा एखिनिल' आंना मैगङा दाहिनै मोनबाय मैगं खाग्रायानो बेग लालायो जोंना बिलाइयावबो मैगं खाग्राफोरा मैगं लाग्राया नै मैगं खाग्राफोरा दे मैगङानो बेनिसनिया मैगङा बोरो खागासिनो Dia sementara. Mami aku mestinya. Tinggal kuka. Kuka ada. Kuka man baik.
Om pie. Mame, mai Ngơi, mà lại cũng không mình phải nè. Anh này nơi chà, nhưng chà, anh đã cái mình bị. Hay, ha mà cô. Mà tapi. Đừng ini beli kecil dulu teh. Cứ dậy đi bữa nào, iman masih juga nih. Ini siapa itu? Anh làm là nơi yêu thằng. Nơi bà thì ra bên tầng nào? Yang khát này chứ. Kia làm là bên tầng hơn đi. Cứ khá cứ khi rằng là anh đồng có xe mày cũng khả năng đến. Cái vấn đề nó thấy. Sergedan hepsi hayla huyla de masa gai de rongza sergedan hepsi hayla huyla bingung lagi deh mana itu dunia no dunia apa dia main dunia tak boleh dia untuk dunia silakan. Manusia bayi naur nangis. Dia kan jadi naik siapa taran bentuk mulai. Ang Surian ladang ang kayak gini. Ang sekadang apa? Ang new plan itu kan. Menyau di saya. Nong beri ibu kurang. Nah, kondo putroran ni je. Seperti mudah-mudah. Ayo boleh sampai ke mana? Ya, tadi tahu mana di sini dia. Nah, halo. Ada kalian mau anak kecil deh. Nah, ini hari kaji siapa masih nong? Tenang aja bayi. Sudah memang karena hari dia. Dia sudah. Apa dia nak rezar? Terima kasih.
bos. Ini. Wah, bagus banget. Bung sebenarnya dunia dunia bung baik. Susah sama kau. Saja ini gila ini mah. Aku juga ada. Kan Maya. Harap ya enggak kan. Ninja teknika kan di dia. Ninja teknika. Ini lo kailo. Paul kalah di dia, Paul kalah di. Bung sawit. Tiga lagi lah kerennya. Oke, pula lah. Goro. Pula lah. Rendong mas. Ang naik itu ikan. Enam lagi kan pilih nih. Saya saya kasih belum tahu. Mai sini kan mami kong. Apa satu berapa belas hari? Malah megong kan satu. Memang lagran satu nagra. Nuskan kelan tu mana kerang das. Kamu lah dah tu. Hilang lagi. Mana gitu sudah tu kemana? Ada itu lah slice aku ambil lagi lah di kanan kita. Oh. Là nó ăn ngờ luôn cái ngờ. Kêu cả. Pedor bay di naga sehingga kas sezu se warna ekspor kami pun kan dengan sama dengan bisa kuni sama dengan ekspor saja ya hatten je yang na jagon hai lokan talalai ada zombie wilayah ger mai amle tu kebeger nareng geli kebeger kejem kerbe kolej ordeng saja betul boy patai tulai mukna itu bubai mukna saja hai pun thai do Bari pun cepat memang
मानि मोन जों थांलांदे आं खोलाय जायो खारदै खारै हरग्रायालै मा होनोमोन बावगार दासो गोथाव फैदों नामा जोंनि मैगं Somainya romainya silana Okhiran sanilai okhaphor gauda nung angni bikha bikloni gur gauda Sanilai okhaphor gauda nung angni bikha bikloni gur gauda Nungkhu menabula hazu khoroni baizrum Jaja medanai Somainya Somainya romainya silana Demesa gede rongza Gusir gedan kipsi haila hila Demesa gede rongza Cara kau transfer bahasa Gusir gedan kipsi haila hila Kangen deh oh Somainya romainya silana Ini kata-kata kesot Luar nunain taurau Abu nuni orgla Engkar dah gedor-gedor Ang babai pemasakan deh Oi ini video kan ini tinggal. Terus tuh Tabai Lewat nukar sebai ya benih war badiaunya sudah mau benak kan war Oi naik rapun Oi aman kabai Ayo muntul babu Luar nukar sebai Nah muntul Kan sampai Oh, sampai ada panggon. Semua ada panggon. Nah, bukan. Lewar nuna kharbele cikang nala video. Ini tuh sekarang mesti selai. Atola luar gitu. Kanan hati ayam. Lewat. Somainya romainya silana. Demesa gede rongza. Ibai.
बारियाव रावबो ओंखारा ओमफ्राय मानसि रावबो हाबफैयानो ओरैनो मानसि थाबाय थानायावनो थाबोयो बेयाव आरो मानसि हाबथारि बेसेबा बोसोर जाबाय बोराय जालायना दं खोना थाब खानानै गथ' गथाय खानामदोंमोन आनाखौ गैला भिडिअ लादों आं ओरै खाना लाबो नोङो सिङाव नायबानो लुवार नुयो ओरै पट खानानै लाबो खानानै आयौ बिलायाव थाबा बुस्थुवा संखौबो दं बानो गाहाय नायबाय थानाङा ओइ आंनो बोरै बानजाथारमोन ना माब्रै माबा इयावबो नुजागोन नों दा दसे गसंना थांगोन होनबा इसोर मोनाम सुना बायगोन ना अ माला मोनगोन कलेज मोना लांदांआव थांसैहाय आङो मोनबाय दा गिनांगौ गैला सिन्था गैला लवारनि जायगाखौ बारबोबाय जेनथेन गावस्रा जोब्बाय लवार गिनानै जाय जेरै हागौ फारा फारि खिन्थाहरनोसै आं दा सिख्लाफोरखौ नै आब'आबो ब्लगार खोमोन आब' गोलोमजोब्बाय आं खिथाब्ला कलेज मोनसिगोन गाइस हाब्रु गोजा जा गोदोरखा जोंना कलेजनि बारिया 105 बिगा दङ खोमा ना जोंनि माबाया कलेजनि एरियाया 105 बिगा कलेजनि एरिया बारियानो मार गोदोरखा बरमा कलेजनि फिल्ड मोनबाय न' गोदाना दुब्लि गेजेरनि मा जोंनि बेसि ब्लक लाना थाबायनायखौ मोनसे नों होनाङा होनोना ओंखारलायाखै मोनसे होखागोनबो आं जुलि ब्रह्म बियो मैगं खानायानो ओमफ्राय बेगसो लायोना बेगावसो लादो इयो बेगसो जाबायनो मालाय मैगंसो लायोनिया माबा सोरबा मोनफैलाय खोमा थांखायाखै बिसोरो कलेज मोनफैबाय खुलि नङा मानो सोरखौबा खुलिया गिदिंलायबावनांबाय होनबा ताला मारिनायसो बिजा बै जा गिदिंना थांनोसै मैगं खाग्राफोरा मोनफैयाखै दाबो मैगंबो जागोन ना ओंखामबो जागोन थांनायाव माबाल' दोनो माथो ना मैगंल' दोनो ओइना मैगं खाग्राफोरा बादुलाफोरा दासो फैदो इसोर सानैया दासो फैदो बादुलायाफोरा
मैगं खायाखैसो ओइ खोला नोंसोर ओइ दैनो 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 नोंसोर ओइ बिजौखौ गोरलै गोरलैखौ फिथाइ फिथाइखौ लाबो बाल्थिंसे जाबाय इसोर सानैनिया बाल्थिंनै सासेयाव बाल्थिंसे नोंहा मिसा जोंनिखौसो लादो इसोरो जोंनिखौ लानानै गरमथार दोननो खोमा आं थांलाहाय मेंसिखोबे वासटि जानोसै फनहरनायावलाय नै हेलासि उंखा दिंखिया हो गोराय इखो पात्ता मोना रावबो दिंखिया ओइ अबेखौबा सायखांबायमोन दख' नोंना माला सायखाय दय सायदोंमोन खिन्थु दोनहरफिनजोबदो बिलाइखौ बसनांगोन खोनायखो नाङा ना माला हाखांबो दंखायो इखौलाय मानो हाबावनो हाग'निखाय हाला बस'खा ओरै बस'खा बिलाइखौ गारनांलानो बिजौखौ एनथ' बस'खा दौस्रेम अबे दौस्रेमालाय दौस्रेमखौ मोनाखै बिलावा जावजागोन दोन नुजोबो नामा सिङाव दोंजोबो कत खैथाबा बिद दोङो मैगङा नुयो नामा गासिखौबो इमा इयो नै सिख्लाफोरा प्रि बैसागुनि थाखाय मैगं सायगासिनो मा सायदावो आटा मैदा माबा मा दों इयो इ सायखांनाय दालि सायबाय दोङो होनगोन नामा थास' आथिंलै बेर' सोरो माइरं बासिगासिनो जों नोंखौल'सो दाननांगोन नोङो गिजानिया ओरैनो जथ'र दा बर्थमानाव ओमफ्राय बेखिनिया सायगासिनो ना एसे फट' नायगासिनो खानानै मेंजोब्बाय ओंखायनो जिरायदों मेंखायो दसे जिरायदो मोनफैबावबाय आरो मैगङा माखासे ओइखौ दोनफिननि र' नङाबाखो माखासे मोनबावबाय आरो इखिनिया नोरसिन गोजाना नोरसिन सिंग्रि मानिमुनि दुलुंफुर नङा थांनोबा गोबां थांदों दुलिया दासो मोनबायदि खोमा Udah saya guys. Itu warna apa gua? Oh, iya. Saya gaspol. Ang saya kembali. Kamna apa dong? Dari kamna asing gitu. Dia saya buka dah. Dai. Jangan orang makulah dia. Jangan dia saya megong. Nama dia biasa. Biasa lah. Nama dia biasa. Megong saya jangan. Jangan understanding jangan. Mau di pembaya. Sampai dengan. Anak kajub deh. Kita ini anak kajubna. Ada lagi sini gambar di hostel warden betul kayo na. Megong kakangdan saya lebay dah. Minyak kayak di gambar, minyak nanti. Mana dah bisa kan pada. Haba berapa? Ini aja sudah baik. Ram sudah baik. Kamu saya
Aina benar ada. Mana benar kan? Ada po. Oke, ya he. Ada gini. Ada. Ibu gini. Gini nang. Mana ini pas liye? Gini, gini. Gini, gini. Siapa lah po? Nur kada. Bisa kok pakai bai. Bisa kok Megung bosai dah, bisa gue pakai kabai. Ang nak dia tu dah mulai rumah, nopo dah. Ini dia dah. Terus raya ram lam ni. Kayak gembayar lah. Ram sedap baik. Mana megung tu baik ke? Ekso ada ni ya. Ekso ada? Gekha gekhoi. Kapan lembai nak ada megung kan ni? Kopi.